बैसागुनि गोदान मिउजिक भिडिअ लाबोदों नालाय दा बेनिखायनो जोङो नै दा खेबै खेबबाय जोबनाय मोनसेल'सै जोंना दा लास्ट शट दा बेनिखायनो मेंजोब्बाय बयबो हनै रागा जोंजोबलायबाय सोरबा बोरमा जाहैनांसिगौ औ बोरमा जाहैनांगौ जेरै लास्ट ओरैबो दङ देलायगासिनो दं एक्ट्रिसा देलायगासिनो माने आसा खालामदों आङो दाउखौ जोथारै प्लानानै थैबायसोलै होननानै माबायदिसो नङाबा मोनजानाय नंला ने खासिखौ रेडि जाबाय मोनसे दंबावो नायलांबाय था आसा खालामनानै थाबानो जाबाय आरो ओमफ्राय बैसागुनि मेथाइआथ' जोंनि थाखाय ओरैनो गामियारि मोसानाय बायदिसो जों बानायखादों नालाय सिम्पोलनो दा बेयावनो ओरैनो अडिअ' गोजा MP3 नङालासिनो जों मिउजिक भिडिअ लाबोफानाय जादों आरो आसा खालामदों कमेन्ट्सनि गेजेरजों जानाय जायखौ फोरमायहरबानो जाबाय आरो गोजोन्थों थेंक इउ जाबाय जोब्बाय औ माथो खालामबावनो माबायदि मोनखो ओमफ्राय बरिया मोजां मोनदों ना एकदम दामनाय देनाय मोसानाय एकदम आर'नाइफ्राबो मोनथाम मोनब्रै जालायबावबायसो नै आं नोंस्रालाय जोंना केमेरामेनालाय माबायदि मोनदोंथाय ओंखाम मोनजायाखै माबायदि मोनखो आङो जिउ बुंथ'ला नोङो बेलावरा मोसाग्राफ्रा नै नावलाय जेबो होनला मेंबाय दे होमबालाय माने बैयावबो दं थिग आरो नै जोंना फंबाया ड्रननि माबा खामानि मावो बिसोरो हेलिकप्टार बिराद मोजां ओमफ्राय नै जोंना मोसाग्राफ्रा माबायदि मोनखो मोसानानै मेंखो मोसानानै मेंबाय आथिं रुबायजोब्बाय जिरायबाय मेंनानै मोजांबो मोनदों मोजां मोनदों गोजोननाय मोनदों नै जोंना फंबाय दंबावोसो सापर्टार एकदमबारे ओमफ्राय नै बिसोरथ' मा होनबावनो आं बिसोरखौ आंथ' सिनायाबो बिसोरखौ बबेनि माया